माइ मारा होग्राया माथो फटकसो लानो नागिरगासिनो दे जल्दि फैगौ नायलाय दा लानो मोनो नायलाय नायलाय लासै लासै ओरै बारनो लामाया बिदि थाबाय नै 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 लामाया हरै बिदि बारनो बेजोंबो जायोमोनदां बैजों बारनो औ खोनायो बारलायलाय लासै बेथ' माइ मारा होनो नागिरदोंलै जोंहा दिनैसो फार्स्ट हा ओइ दैलांदो नामा औ औ लाफासो हौरै होजागोनदां औ हौरैहाय ए माथो जादोंलै दाउखौनो औ औ